सिगां समाव बेयो गाव गावनि माने जोङो दिनैहाय प्लास्टिकआ हय फैदों, प्लास्टिकआ फैदों, खिन्थु सिंगोल इउस प्लास्टिकआ बिसेसकरि जोंनि इनभाइरनमेन्ट बा आबहावा बा बारहावायाव जोङो माने गाज्रि लाबोनायखौ बा पलिउसन जानायखौ, पलिउसन खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बेनि थाखायनो इनभाइरनमेन्ट डे अबजारभेसन 2022आवहाय फरेस्ट आरो इनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय कम्प्रिहेन्सिभ एक्सन प्लेन लानाय जादों, जाहाथे जोंनि समाजनिफ्राय जोङो सिंगोल इउस प्लास्टिकखौ आइडेन्टिफाइ खालामनानै, सिनायथि खालामनानै बोखारस्रांनो हायो। बिनि थाखाय एक कम्प्रिहेन्सिभ एक्सन प्लेन लानाय जादों। आरो मोजां खबरा बेनो जे बेखिनि एक्सन प्लेना जाहाथे समाज, सुबुं समाजनि गेजेराव जों सांग्रांथि लाबोनो हायो। बाहाय एससिईआरटिआ गासिबो एडुकेसनेल इनस्टिटिउसन्सखौ माने माबा हरदों, माने थांखि खालामनानै हरखादों जे नोंसोरबो बाहाय कअपारेसन खालामनांगौ, जयैनो जयैनो मावनांगौ होननानै। आरो आङो माने क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारपारसन जानानै क'क्राझार सहरावबो जाहाथे जों सिंगोल इउस प्लास्टिकखौ सिनायथि खालामनानै बोस्रांनो हायो, बिनि थाखाय जों खामानिखौ मैयानि माने आवगोल टास्क फर्स हगायनानै खामानि मावनायखौ जों मैयानिफ्रायनो जुरिजेनदों। आरो बाहाय जों माखासे स्ट्रिट प्ले लाबोगोन, सुबुं सांग्रांथिनि खामानिखौ जोङो मावगोन आरो स्ट्रिक्टलि जोङो अर्डार खालामगोन जे जाय सिंगोल इउस प्लास्टिकखौ बाहायनाय जायो बेखौ एक्सन लानाय जागोन, पेनालाइज खालामनाय जागोन होननानै। आरो जोङो नुनो मोन्दों जे नालाफ्रावबो प्लास्टिकफोरखौ साफा खालामखांबाबो गारनानै ब्लक जानानै दैबाना जानायखौथ' जोङो बयबो खस्थ' मोनखाबाय, भुगिखाबाय। आरो नैबे फैगौ समावहाय जाहाथे जोंनि सुबुंफ्राबो सांग्रां जायो, मना लानानै फैयो। जों शिलंफ्राव मा नुनाय ना मा नुनो मोन्दों जे ना बाजारफ्राव गाव गावबागाव मना लानानै अर्गेनिक जेनेबा जिजों बानायनाय, फाथोनिजों मना बानायनाय बेफोरखौ लानानै ना बायहैयाबानो ना फानग्रायाबो ना हरा। जाहाथे जों बेफोरबायदि नियम नितिखौ खालामनो हायो, बाहायबो जोङो जुजिगोन, चेलेन्ज खालामगोन। आरो गासिबो सुबुंनिफ्राय क'क्राझार नोगोरनि बेखौनो खावलायदों गुरैयै, जाहाथे सिंगोल इउस प्लास्टिकखौ बाहाया आरो जे रिइउस जायो बेखौ जोङो मोजाङै सांग्रांथि होगोन। आङो नोंथांमोननि चेनेलनिसिम गोजोननाय बावबाय। जों एक्सुवेलि क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि माखासे जोंनि फोरोंगुरुफोर आरो ट्रेनिं गथ'फोर बिसोरखौ लानानै जोंनि आसामनि एससिईआरटि जि जोंनि गाहाय मावख' बिथांमोननि गाइडलाइन बादियै आरो आसाम फरेस्ट एन्ड डिपार्टमेन्ट मोननै दं, फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो मोनसे एनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्ट, बिथांमोननि गाइडेन्सआव जोङो मा लादों जे माबाजों लोगोसे जेनेबा 5 जुन एनभाइरनमेन्ट डेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोङो मा खालामनो लादों जे सिंगोल इउस प्लास्टिक जेखौ जोङो खनसेल' बाहायनानै गारनाय जायो प्लास्टिकफ्रा, आरो बे प्लास्टिकफोरखौ गारनायनि उनाव जों मा जायो, जेराव मेरावनो थानानै बिसोर मा खालामो, ब्लक खालामलाजोबनानै दैबाना जायो, माबा माबि जायो, हानि एकदमबारे अस्तित्वआनो थाया। गथिखे बेखौ जों माबोरै होबथानो हायो बेखौ जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै सिरि सिरियैनो होस्राव होस्रि गैयालासिनो, जिहेतु क'क्राझाराव 144 सोलिगासिनो दङ, बेनि थाखायनो जों होख्राव होस्रिखौ खालामाखै, जोङो पारमिसन लानानै सिरियै हान्जा सुरनाय मोनसे सांग्रांथि, सुबुं सांग्रांथि हान्जा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। बेनि थांखियानो जाहैबाय जे खनसेल' बाहायनानै गारनाय जि प्लास्टिक, बे प्लास्टिकनि गेजेरजों जोंनि आबहावा बेनिफ्राय हानि जि सहायनाय गोहो बेफोरो ओमफ्राय फोलोमनाय गोहो बेफोरो जोबलांजोबो। बेनि थाखाय बेखौ जुदि जोङो होबथानांगौ जायोब्ला जोङो मा खालामनांगोन जे प्लास्टिकखौनो जों बाहायनो एंगारनांगोन। नाथाय जों नुनो मोन्दों जे गोबां मानसिफ्रा बाजाराव फैयो, आखाइ गोजा फैनानै रिदिं रिदा प्लास्टिक लानानै थाङो, आरो बेफोर प्लास्टिकखौ दोननोथ' जायगा गैखाया, जेराव मेराव गारो, ओमफ्राय हाया नस्थ' जायो बा आबहावाया नस्थ' जायो, पलिउसन जायो। दा बेखौ जोङो होबथानोब्ला जोङो एक्सुवेलि सुबुंखौ जोङो फोजाखांनांगोन। सुबुंखौ फोजाखांनानै सुबुंनि सायाव जोङो बिनि फारसे सांग्रांथि लाबोनांगोन, आरो बै सांग्रांथिनि गेजेरजोंसो जोङो बयखौबो प्लास्टिकनिफ्राय गोजानाव लाखिनानै जोङो सुबुं आबहावा आरो लोगोसे हाखौ जोङो रैखा खालामनो हागोन। सांग्रांथि बेनो जोङो जे प्लास्टिकखौ जोङो जोंनि जा जों क'क्राझार बेसिक ट्रेनिंखौ जोङो plastic single use plastic free zone होननानै जों डिक्लार होदों। बेवहाय जोङो जायखिजाया बेबायदि जुदि सोरबाफोर बाहायफैनानै सोरबा जुदि माबा खालामोब्ला जों बेखौ अफेन्स होनना हमना लानाय जागोन, आरो बिथांमोनखौ जोङो बुजाय आजाय खालामनानै एबा फिसा फिसौ साजा होनायनिबो जोंहा राहा थागोन। दिनै जोङो राहा लादों जे जों माखासे प्ले कार्ड लिरना लादों। लिरना लानायाव जोङो दिन्थिदों जे प्लास्टिकनि सुबुंनि जिउआव आरो बारहावायाव प्लास्टिकनि गिख्रंथावा माबायदि आरो बेफोरबायदि स्ल'गान लिरदों आरो बे स्ल'गानफोरखौ फरायनानै बा मिथिनानै बा सुबुंफ्रा प्लास्टिकनिफ्राय गोजानाव थागोन, बेखौ जों मिजिंथिनानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों।